फुङाव जोङो सिखारदों, इसोर सिबिदों, ब्रेकफास्ट जादों, अफिसाव थांदों, कलेजाव थांदों, स्कुलाव थांदों, खायफा आबाद मावदों, खायफा बिजनेस मावदों, खायफा समाज सिबिदों, मोनाबिलियाव फैफिननानै ओंखाम जादों, उन्दुदों। अखानायैबो बे रोखोमनि हाबाखौनो जोङो मावदों। बेनो जोंनि जिउ। नाथाय जोंनि जिउआ बेसेबां समायना, बेखौ जोङो बेसेबां समायना खालामनो हादों। जोंनि जिउआव जोङो समाजनो बेसेबां रंजानाय होनो हादों, बेसेबां जोङो बिहोमा होनो हादों। जोंनि जिउनिख्रुइ साबसिनै थांनानै थादों बारसे बिबारा, मासे सिखिरिया। जोङो नोजोर होयोब्ला नुगोन बारसे बिबारा रंगिना संगिना गाबनि बिबार बारनानै सुथुरखौ नेवसिनानै जोंखौ रंजाहोदों, बे मिथिंगाखौ समायनासिन खालामदों। दाउमा दाउसा बेरे सिखिरिफ्रा मेथाइ खनदों, रंजादों, मोसादों, खन्थाइ सुजुदों। जोंनिख्रुइ साबसिन बिसोरो थांनानै थादों। जोंबो जुदि बेरे सिखिरिफोर बायदि मेथाइ खननो हायोब्ला, दाउमा दाउसाफोर बायदि मेथाइ खननो हायोब्ला, बारसे बिबारनि रंगिना संगिना गाबनि जोंबो रंगिना संगिना जानो हायोब्ला जोङो बयखौबो रंजाहोनो हागोन। जोंनि रंजानायाव दङ रोजा रोजा सुबुंनि रंजानाय, जोंनि मिनिनायाव दङ रोजा रोजा सुबुंनि मिनिनाय, जोंनि देरहासारनायाव दङ रोजा रोजा सुबुंनि देरहासारनाय।